चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, बेल आइकन को दबाओ। मेरा नाम क्या है? अरमान मलिक। अरमान मलिक। और कहाँ पे रहे इधर बेंगलोर? टेंगड़न। हाँ टेंगड़न। टेंगरेन। और ओके ठीक है, थैंक यू। शुक्रिया। तुम्हारा नाम क्या है? शुक्रिया। मेरा नाम मोहम्मद नवाज खान है। मोहम्मद नवाज खान है। ओके, कितना क्लास में पढ़ाई कर रहे हैं? हाँ? कितना क्लास में पढ़ाई कर रहे हैं? कितना? ओके, बहुत अच्छा है। ओके, थैंक यू थैंक यू। तुम्हारा नाम? अयान खान। अयान खान ना? कितना क्लास में पढ़ाई कर रहे हैं? 5th। 5 में ना? और तुम्हारा नाम? मोहम्मद ताहिर। मोहम्मद आयर ना? कितना क्लास में? 10th। क्लास 10 में। ओके, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चैनल को लाइक और सब्सक्राइब करो। ओके, थैंक यू। लाइक और सब्सक्राइब कर दो। तमाना मत भूलिए। सासे माथो बर' आर'नाइ बर' नामा? बर' ना? बर' आच्छा आच्छा। ओमफ्राय मा जायगानि नोंथाङा? मा जायगानि? मा जायगानि माने गुवाहाटि मा जायगानि? खानापारा ना? आच्छा, नोंथाङा बेंगलराव फैनाया खै बोसोर जाखो? बेंगलराव फैनाय माथो 2 बोसोर जाबाय। 2 बोसोर आरो ना? दे माबायदि बेंगलरा? मोजाङानो बेंगलरा माथो स्टेन्डार्ड खूबसूरत। दे ठीक है। नोंसोर दा साबैसे फैदों? सानैल' ना? सासेयाव बे? सासेयाव ये सासे एकजन। कौन है अपनी? तिनसुकिया ना? की नाम अपना? भारत चेत्री। अच्छा, नेपाली। अपना नाम? ज्योति बर'। अच्छा अच्छा, दे गोजोननाय थाबाय दे माना। दे होमबा। थैंक यू सै। ओ दे, आं माने ओरैनो खुलाखौनो दङ आरोसो। बिदिखौ नायदो आरो ना, लोगोफोरनोबो हायोबा सिरि खालामना होदो। जागोन दे माथो। दे। डर नहीं लगता है तुम्हें किसी चीज से? लगता है कि तुम फिर से चली जाओगे। लालबागाव लोगो मोनफैबाय, फाइनालि लालबागाव हाबफैबाय। जोंना गस हेपि इन्डिपेन्डेन्स डे टु अल। ट्राफिकआय नै लाइटआ ओरैनो गोजौ आरोना। माबानोसै लालबाग का नज़ारा गाइस, लालबाग बेंगलोर का सबसे बड़ा ये पार्क, मतलब बड़ा भी नहीं है, पूरा फेमस है, मतलब नंबर 1 कर्नाटका स्टेट पे पूरा फेमस है ये। बस अभी हम लोग जा रहे हैं टिकट लेने के लिए। ये हो गया, अभी हम लोग एंट्री गेट पे हम लोग एंट्री हो चुका है। अभी अंदर में क्या क्या है क्या क्या नहीं मैं आप लोगों सबको दिखाऊंगा। थांगासिनो दं लालबागाव। माबा खालामलायबाय हजार मानसि, लाख हजार नङा ना, करोड़ लाख मानसि दङ। ओरैजाय आरो ना टिकेट काउन्टार। टिकेटआ सासेयाव बेसेबांमोनथाय? सासेयाव टिकेटआ 100 रुपिस आरो लोगोफोर, 100 रुपिस। इजों माने हाबखोनो गोदाव सोराव इजों हाबानो जायो। टिकेट लानो नागिरदों लोगोफोर, इमान भिर आरो ना। दाथ' भिर नंबाव, दाहाय 1टा 2टासिम आरो बांद्राय जाबावगोन आरो। दा फुं आरो ओमफ्राय बोथोरा दोमैलु अखा बोथोर एसे। लोगोफोर टिकेट लानो होनदों मोनबाय। बिराद खस्थ' आरो माने फनपे अनलाइन जाया, केस थाखा सोनांगौ। ओमफ्राय केस थाखायावबो 500 होबाबो जाबावो, माने 200 सेन्स नांगौ, सेन्स गैया माने। ओरैबायदि मानसिफ्रा नो सेन्स गैया होननानै बुंदों आरो ना। ओमफ्राय बिराद गोबाव नेनायनि उनाव मोनबाय आरो जेनथेने। दा नै गोजौआव, बै बेयो गोजौआव अन्थाइ गोजा आरोना लोगोफोर। अन्थाइनि सायाव मन्दिर बानायना दोनदों बेयाव। नोंथांमोना नायनो हागोन। माने ओरैबायदि लाख मानसि आरोना, लाख माने क'र'रानो जागोन आरो, क'र'रसो आरो मानसिफ्रा, लाखल' नङा गाइसमोन। फंबाय इउटुबारा बेरायनोसै लालबाग सिङाव हाबनोसै आरोना। जोंहा फंबाय इउटुबारा एकदमबारे लालबागाव भिडिअ लानो फैदो। एकदमबारे मानसियानो एरायख'लायनो हालालै, बिबार बारि स्राय स्राय।
एकदमबारे मानसि एकदमबारे एम्फौ बायदि बिबार बारि सारि सारि एकदमबारे मा डिजाइननि मानसि माबायदि लामा उनाव आंनि बेग बानायखौ बोरै होनदों थिगानो एकदम बिराद बारदों आरो ना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बुरमल MRY इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय दिनै आं दंफैयो लालबागाव आरोना लोगोफोर लालबागाव 15 आगस्टआव गोबां माने मोजां आरो जायगाया बिराद गिदिर आरोना गुवार बेंगलरनि नाम्बार 1 माने फेमास पार्क आरोना लालबागा बेयाव माने कर्नाटका स्टेटआव बयनिख्रुइ देरसिन पार्कआ बेनो देरसिनथ' नंद्राया जेनेबा देरसिन गुबुन पार्क दंमोन बेयो सेकेन्ड गिदिर जाहैबाय आरो बहुत फेमास आरोना नाम्बार 1 कर्नाटका स्टेटआव पार्कआ गोबां मानसिफोर फैयो जेनेबा लाख क्रर बिदिनो फैयो आरोना लोगोफोर दाथ' आङो नैजों दा दंफैयो नैबे एरिया खिनिया माने दा गोदानसो बानायगासिनो दं आरो बेनिफ्राय दं दा नोंथांमोना नायलांबाय आरो भिडिअफोरखौ माबायदि जायो भिडिअफ्राथ' माने गोबां बानायबाय मेम'रिफ्रानो फुल जालायलांबाय आरोना लोगोफोर दे नोंथांमोना आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों जुदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोफोर बेयो जाहैबाय माने फ्लावार हाउस आरोना बेनो फेमास बयनिख्रुइ फेमास जायगा बेयावनो दं बे जायगायाव माने माबा बिबारजोंनो माने न' बानायनाय दं आरो बिबारजों न' बानायनाय लोगोफोर आंथ' खनथाम खनब्रै फैखांबाय लोगोफोर बिबारखौ माबायदि साजायनानै दोनदों नोंथांमोना नायनो हागोन ओरैबो नायनो हागोन आरोना नै नै लोगोफोर ओरैबायदि बानसारनाय बे न'आवनो माने माबा खालामो न' एन्ट्रि माने बिदिनो ओंखारग्रा बेलेग लामा दं आरो बेनिफ्राय दा बे ओरै नै दावरायखौ बिराद मोजां साजायना दोनदों बेयाव बे दा नै बेफोरबायदि साजायदों बिबारखौ माने बिराद मोजां आरोना लोगोफोर दावराय दं बिराद गिदिर दावरायखौनो बिबार बानायना दोनदों नोंथांमोना नायदो आरोना ओरैबायदि मोजां बिराद मानसियानो माने हाजार नङा लोगोफोर लाख क्रर मानसि आरो नायदो नोंथांमोना आंना माथोआबो जालांनांगौलै माथोआनो जाखाया आंना माने ओमफ्राय आरोबाव माथोआ बखि माने फुङावबो हराव उन्दुनाय थिग गैया नालाय फुङावबो थाबनो सिखारनानै सिथ्लायाव उरायहैनांबाय बेखायनो ओंखामबो जायासै मोजां जायासै गारांफोराबो बारा मोजां जायासै आरो लोगोफोर एक सेकेन्ड आं नोंथांमोना देखायलांबाय थादों नोंथांमोना नायबाय थादों माबायदि नुयो आरो नोंथांमोना सोरबा सोरबाथ' जायफोरानोखि बेंगलराव थायो बिथांमोना नुफुंबाय जानांगौ ओमफ्राय जाय बिथांमोना नुवाखै जायगाखौ जुदि मोजां नुबा लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम जाहाथे आंबो मोजां जायगा बेरायनाय भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायनो हायो आसा खालामबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन बे सेल्फि पइन्ट आरो लोगोफोर सेल्फि पइन्ट बेयाव ओरैबायदि मानसि जाना दं सेल्फि पइन्टआव माने नों लानो आं लानो बे गासिबो माने ओरैबायदि जायानो गैया गोजाननिफ्रायसो लाहरनांदों मानसिफोरा नायदो बेयाव माने केमेरामेन दंखायो माने केमेरामेन जुदि फट' नांगौबा बेयाव बिदिनो बहनानै होगोन आरोखि बिराद गोलाव आरोना गुवार माने नोंथांमोना ओरै देखायनोसै खनसे स्रायनो ಕ್ಲಾಸ್ ಅಸಲ್ ತುಂಬಾ ಕ್ರೌಡ್ ಆಗಿದೆ ದಯಮಾಡಿ ಮೂವ್ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು ಸರ್ ಮೇಡಮ್ ಮುಂದೆ ಕಳಿಸಿ ಎಲ್ಲರೂ
Ini konsen selfie punya ini apa namanya? Ang dah hasil macam mana dong? Dah sesuatu juga. Ubah ke mana? Objek tangkap dia tal gaya mana? Dah dok pun nak ada. ಸಾರ್ವಜನಿಕರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ನೋಡಿ ಕ್ಲಾಸ್ ಅಲ್ಲಿ ತುಂಬಾ ಕ್ರೌಡ್ ಆಗಿದೆ. Nah dulu gubur nak apa orang ibadah manusia, nak mana menasi mana guys? Manusia sebentar nak gubur. Manusia sebentar. Orang ibadah manusia. Sudah. Antu pegang free ni, pegang baik koni kontak tu baik. Hamba kau ini gelas layar na ini. Sebenarnya syuting mana negara, apa bisa perempuan syuting mana tu baik nak gedang ya. Jadi, bara bener ni lah mana? Lagu for, saya angin kita biju hulai deng, sudah sudah kan ada sam nah ada lagu for, sak tu macam tu kan? Apa berarti tau? Mas bari kaismu. Banda. Kau apa tu mas? Orang badi masa ada di bar tu shop dia real gedar lah, lalu per tu bikin dengan itu kan sebab orang jalan tu dah. Nanti mana nak kan? Ma badi ni, jam bari tu sama gelau. Orang badi manusia ni, orang manusia ni naya hal lalu per. Ma badi nukur lalu per, kita order. Mama घर में स्टाफ ना घर कुछ सवाया घर एक्चुअली सेल्फी स्टिक लगा बे सेल्फी स्टिक वाला बाके बांगदा की देना सेल्फी स्टिक का लगा जा सेल्फी को थांनो मा आया ओरै बारि डेन्जर आरो ना ये बार माने मुस्लिम अबे दिसे माने आगान हुले नुना लिफोर आगान मुजे नुना मामा बार में स्टार ना बच्चा को खड़ा कर सब मुड वाला लांदो माने दे पाले ओरै बारि बारा गरम जाखै माने माबा जादो कुछ भी बोले नहीं है लेकिन कई बार दिया माने Biji kuma macam ni dulu lepas kita order tiket ni paisa hasil 100 rupees. Tiba phone pay Google Pay jebol apa matro mall ya. Ni bibaran nalar bersahaja ni baik baik. Orang berkerja, orang beri macam tu sahaja rego. Kawaran ini sebiar ni. Terus ni. Hai. Foto lada video barang setelah video setelah gotu-gotai video serba bukan nama video karena mahal ada di video gasnya video setelah berai gotu-gotai gasnya video ni kamu nak jadi pikir apa nak lal bagau kayan pik lal bagau buru perahu mana perahu saya pernah kiping buru already siang pun tapi kaya apa yang lain kamu nak everybody famous. Ayo lumpur. Ori hapne urjeng khabar na hapure hapta khabar ibli kar lumpur. Itu lain hagan. Menggulai baik. Putra mana dulu milu kaisa, uka betul ese hapne kaisa. Mama sabai. Bara mama seguru na mana. Apa orang korum lagi? Sasia aku mak kerana lagi mana angkai pun benang, apa benang angku mana karan thang thang mana ni? Angku karan bawa thang ke, mana orang nak pun hodong pun nak ke? Kalau lagi per dah angku mesti bawa macam Indo American
हाइब्रिद सीड्स इंडिया होननाय आरोना बै इन्डिय बेखौ देखाय बिनि उनाव फैनाय नायदो मा नै इन्डिया आरो आमेरिका लोगोफोर बेगरफोर मा दं मा गैया नोंथांमोना नायलांनाय लोगोफोर ओरैलाय नोंथांमोना नायलांनो हादों नै मा बुस्थु बिलाय ओरैजाय दङ लाबो दा नोंखौ नों लादो दे नै नोंथांमोना नायलांदों आरोना माबायदि दङ भिडिअ लानोबो होलांनो नागिरालै जानला मोनला इसोरबो दा बुंफ्लेगोन मा बिबारफोर दङ ओमफ्राय आं थांनाय बोसोरावबो भिडिअ मोनसे लाखादोंमोन आरोना आंना इउटुब चेनेल गैयामोन दा ओरैनो इउटुब चेनेल फिसा खुलिसाबबाय आङो बेनि थाखाय नै केकटास आरोना केकटास मिक्स रेसा मोनसेयाव फांसेयाव 200 रुपिस 200 नै बेयो जाहैबाय नै 100 रुपिस आरोना लोगोफोर 100 रुपिस नै बिराद समायना आं न'आव थांबाथाय गायगौमोन आरोना न'आव थांबा गायनो लुगैदोंमोन बेनिफ्राय नै मा दङ नै 200 रुपिस मोनसेयाव नैबेबो 200 नै लोगोफोर गोमो जारौ 350 रुपिस होयो मा नाम होनो मोजां मिथिला आङो नायलांबाय थाला आरोना लोगोफोर 100 रुपिस खोथा नैफोर गासिबो नैयावबो दङ माखासेफोर ओरै दंजोबो ओमफ्राय नैजोंबो दङ नै बिराद मोजां माथो नै गोजौआव बिबारा बिराद समायना लोगोफोर नै एजोंबो समायना दंजोबो आरो बिरादनो मा नाम होनो मिथिलायलाङा आरोना लोगोफोर नै माखासे थफिदों माखासे बारदों बे 250 रुपिस मोनसेयाव ओमफ्राय ओरैजाय नै बे 850 बाप 850 मोन फांसेयावनो लोगोफोर 950 आवसो नै 950 100 रुपिस गोजा आरोना बेफोरो मोनसेयाव 100 बिराद मानसिया फैयो बायनानै लाङो आरोना गोजान फैयोना सोरबा नुफेरै माने बिजनेस खालामो बिबारफोरखौ फाननानै माने मेलायाव सानसेनि थाखायनो आरो सानसेबा साननै जायो नोंथांमोना नुबाय दा माबायदि मोनदों माथोआनो गैला माने बायदिसिना जानो लुगैदोंमोन मोनथ'वाखै दाबो जाग्रा जायगाखौ नागिरनोसै 50 रुपिस औ नै 50 थाखा गासिबो जानोसै ओंखाम उखैबाय लोगोफोर पुरा मिट बै मा बिबार बियो बिराद मोजां आरो 50 थाखा आरोना 50 रुपिस हरैबो दङ नै हरै मा बिफां दं मा गैया नै वाव क्या प्लान है नाम पता नहीं यार ये देखने में इसका पेड़ इतना सुंदर नहीं लेकिन इसका फ्लावर इतना सारा सुंदर है गाइस आप लोग देख सकते हैं देखिए गाइस सो वाव ब्यूटीफुल वेरी नाइस और क्या ही बोलूं गाइस मैं घर में रहने से गांव में होने से मैं इसको खरीद के मैं गार्डन बनाने वाला था लेकिन अभी फिरने लिरफ्रा लोगोफोर रेडि खालामसैलै हासुनो ओंखारनो जमलायबाय लोगोफोर हासुनो ओंखारनो लाइन जादों हिनजावफोरना गैयानो हौवाफोरना माने बिराद फुल आरो hey दै नांलायनाया मानो खालामनो दैखौलाय दै गवायाव फाला दै हासुरा लोगोफोर सानफ्लावारानो गैया बिराद बुरजा आरो सानफ्लावारखौ ओरैबायदि बुरजा मोजां गायना दोनदों राउन्ड आरो ओमफ्राय दासो बारांदों नै माला बारगोन नै दा पार्सेल' नायल' पार्सेल' बारा दङ समायना रमायना ओमफ्राय फट'खौ लालाबायगासिनो मानसिफ्रा बै जाबाय बैना आरो बै नुहुरनायाव ओरैबायदि मानसि हाजार दङ आरोना सोरबा जिरायदों सोरबा फट' लादों बिदिनो बेयाव अन्थाइ दं आरोना बे अन्थाइ गोजा फुरा ओमफ्राय बेयाव मन्दिर दं आरो मोनसे मन्दिराव फिसा ओरैनो नामैल' मन्दिरबो नङा बेबायदि स्टाइलाव आरोना मानेबा नामै दोनदों बेखौ माने गथ'फोरा फैनानै गेम गेलेगासिनो लोगोफोर नै
माने लालबागाव बे एरिया माने सिगां गैयामोन आरो दा गोदान खालामबाय हाग्राबारि माने गोदान बिफां लाइफां फुलफोर गायदों आरो ना लोगोफोर 15 आगष्टआव दिनै फैनानै मिथिनो मोनबाय माने दा गोदान पार्क बानायगासिनो दं आरो गोदान माने बिफां लाइफां गायगासिनो दं आरो ना लोगोफोर ओरै देखायहरदों ओरैजाय मानसिफोर फैनायखौ जाबाय दे बोसोर बोसोर जाबाय आरो ना बियो 50 बोसोर गाहाम जालांबाय खोमा बोराय जाजोब्बाय जास्ट गोरलै मोनसे थाबोदों मेसें बोथोरावथ' दैखौ मोना आरोना दै मोनालासिनो ओरैबायदि माबायनि सोरबा सोरबा ओंखाम रुटि लाबोनानै जाफैनानै लांदों आरो ना लोगोफोर ओरै नै दाउ बोरिगासिनो गोजौआव नैयाव फुख्रि दङ फुख्रियावथ' हाबनो हाला नालाय मेम'रियेल फुल जाजोब्बाय